आंनि बे डेली आपडेट बड' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोननैसो खौरां लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन। दिनैनि मोननैसो खौराङाव दङ। सेथि खौराङाव दङ मैया आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव मुस्लिम हाबा आरो तालाकनि सायाव आसाम सरकारा गोनांथार रेजिस्ट्रेशन बिल फोसावदों, जायनि थांखिया उन्दै बैसोनि हाबाफोरखौ होबथानाय। गासैबो हाबा आरो फाथैलाइ बिसिनाया सोरखारजों थिसननाया गोनांथार जागोन। गोदान आयेननि बायदिब्ला हाबानि रेजिस्ट्रेशनआ हाबानि 30 साननि गेजेरावनो जानांगोन आरो जाय मुस्लिम मानसिया हाबा खालामनो थांखि लागासिनो दङ बिसोरबो गोदान आयेननि गेजेरजों हाबा खालामनो हागोन होनना फोरमायदों। बेबायदिनो फाथैलाइ बिसिनायफोराबो दानसेनि गेजेराव रेजिस्टार जानांगोन होनना बुंदों। जुदि सोरबा हाबा जानायनि नंखाय सार्टिफिकेट दिहुननाय मोनोब्ला बिसोरखौ 2 बोसोरसिम जोबथेसालियाव दोननो हागौ एबा 10,000 रांनि जुरिमाना एबा बिसोरखौ भारतीय न्याय संहिता 2023 मायथाइनि सोमोन्दो गोनां राहाफोरनि सिङाव थानाय बाथ्रानि थाखायबो बिजिरनाय जागोन आरो जुदि सोरबा गोदान आयेननि राहाफोरखौ गनायालासिनो हाबा जानाय नुनो मोनो अब्ला बिसोरखौ बोसोरसेसिम जोबथेसालियाव दोननो हागौ आरो 50,000 रांसिम जुरिमाना होनांनो हागौ होनना फोरमायदों। नैथि खौराङाव दङ गसाइगावआव सिखावै लाबोनाय मोसौ बेदर हमदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि 2 नं सेरफांगुरिनि जेहेर आली मुंनि सासे मोसौ बेदर सिखाव फालांगिरिखौ हमनो हादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फड्ड बिलाव मैया फुंनि 6 रिंगायाव ओनसोलनि रायजो राजाफोरा मोसौ बेदरजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला जाहेर आलीआ गंसे AS16D5853 स्प्लेन्डार गंसे मटर साइकेलजों मोसौ बेदर लाना फैदोंमोन आरो रायजो राजाफोरा बेखौ हमनानै पुलिसनो गथायना होयो होनना फोरमायदों। তাতে মানে 3-4 দিনৰ পৰা গৰু কেইটামান চুৰি হৈছে, তো গৰুবিলাক বিচাৰি পোৱা নাই। তো যাৰ গৰু চুৰি হৈছে সিহঁতে মানে একদম দুখীয়া ঘৰৰ মানুহ, তো কি কৰি জীৱন নিৰ্বাহ কৰি আছে। সিহঁতৰ গৰু যেতিয়া হেৰাইছে তো গৰুটো নোপোৱাৰ কাৰণে মানে সিহঁতে সন্দেহজনক হৈছে যে গৰুটো ক'ত গ'ল। তো আজি ৰাতিপুৱা মানে এজন ছুপাৰ স্প্লেণ্ডাৰ লৈ গৰুৰ মাংস লৈ গৈ আছিল। তো ইয়াৰ ৰাইজে ধৰিছে, তো অকলেতো ধৰিব নোৱাৰে, তো বজৰং দলক ফোন কৰিছে। তো বজৰং দলে আহি ইয়াতে মানে ভালভাৱে একদম মানে পুলিচক লৈ আহি ইয়াতে গৰুটো মানে জনে লৈ গৈছিল, তাক ধৰিছে। তো তাক এতিয়া উচিত শাস্তি প্ৰদান কৰিব লাগে, কাৰণ এইটো অসম চৰকাৰৰ এতিয়া গৰু বন্ধ আছে। মানুহটো এই মাংসটো ক'ৰ পৰা কলৈকে লৈ গৈ আছে কি বেংগলৰ পৰা লৈ আছে, কিন্তু ৰাইজৰ সন্দেহ এইটো বেংগলৰ মাংস নহয়, এই ওচৰে পাজৰে কৰবা হ'ব। কিন্তু এইটোতো সঠিক আমি তদন্ত কৰা নাই, এইটো পুলিচে ইনভেষ্টিগেশ্যন কৰিলে গম পোৱা যাব এইটো ক'ৰ পৰা লৈ আহিছে। ই বাচিবৰ কাৰণে এতিয়া বেংগলৰ নাম কৈ আছে, কাৰণ পুলিচেতো বেংগলত যায় ইমান একশ্যন মানে নল'ব, সেইকাৰণে সি বেংগলৰ কথা কৈ আছে। বেংগলৰ পৰা ইমান দূৰৰ পৰাতো গৰু মাংস লৈ আমাৰ ইয়াত মানে সাহস নাপাব, সি ওচৰে পাজৰে কৰবাৰ পৰা লৈ আহিছে। এতিয়া ডাইৰেক্টতো জেগাৰ নামটো ক'লে সি ফাঁচিবৰ কাৰণে বেংগলৰ বুলি কৈ আছে। কিন্তু উচিত শাস্তি প্ৰদান কৰিব লাগে, যিহেতু অসম চৰকাৰৰ এইটো গৰু বন্ধ আছে আৰু পুলিচে অতি সোনকালে ইনভেষ্টিগেশ্যন কৰিব লাগে। এতিয়া এইটো ক'ৰ পৰা লৈ আহিছে, এতিয়া এনেকুৱা কাম যাতে আগন্তুক কোনো মানুহ কৰিব নোৱাৰে, কাৰণ আচলতে হিন্দু মানুহৰ ঘৰ আছে, মন্দিৰ আছে, তো এনেকুৱা কাম যাতে বন্ধ থাকে আৰু যাতে কোনো সাহস নাপায়। थामथि खौराङाव दङ थांनाय 15 आगस्तखालि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बर' राजखान्थि हान्जानि लिडारफोरखौ खौसे जानायनि बाथ्रा बुंदोंमोन। बे बाथ्राखौ लानानै BPF आरो UPPLनि दैदेनगिरिफोरनि सायाव गोबां खोथा बुंनायखौ जों नुनो मोन्दोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै बर'नि सासे इउटुबार गेरेमसा बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दैदेनगिरि दिपेन बर'खौ गोबां हेंथा बाथ्रा बुंदों। जास्ट ड्रामा देखायनायाव मास्टारखा दिपेन बर'आ बेखौ गोसोआव ला। स्ट्रेटेजि बानायनानै जेबो लाब गैया। दिस इज डार्टि पलिटिक्स। नोंथांमोना जेखि बुङा जेखि जाया खामानि गैया, बे ओरैनो रायजोफोरखौ आलु बानायनायनि अनगा जेबो गैया। बे बाथ्राखौ लानानै खैराबारि एबसुनि गाहाय नेहाथारि प्रकाश नार्जारिया एबसु आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ गाज्रि राव बुंनायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायदों। इउटिउबार गेरेमसा मुंनि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ आथिखालाव गोबां गाज्रि रावजों सोंखारिनायखौ जोङो नुनो मोनगासिनो। जोङो गिबियावनो बिथांखौ खावलायनो नागिरदों, बिथाङा जेन दिनैनिफ्राय
बेबायदि गाज्रि गाज्रि खोथाफोरखौ बुंनायनिफ्राय बिथाङा जेन जानगाराव थायो बिथांखौ जोङो धिक्कार होदों। बिथाङा बेफोरबायदि खोथाफोरखौ बुंनो नाङा। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि बिथाङा थांनाय 15 आगस्टआव बर'फोरनि सार्थआव बर'फोरखौ खौसे जानांगौनि थाखाय बिथाङा खावलायदोंमोन। दा बेखौनो बिथाङा माखासे खायदा कौशल खालामनानै राजखान्थियारि खोथाफोरखौ बुंनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ राजखान्थियारि सार्थनि थाखाय बुंदों एबा खायसे गाज्रि खामानिनि थाखायसो बेखौ बुंदों होननानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावगासिनो दङ। बिथांखौ जोङो बेनि थाखाय गिबियावनो सोंखारिदों बिथाङा जेन दिनैनिफ्राय बेबायदि खोथाखौ बुंनो नाङा। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद खैराबारि दखरा हिसाबै जोङो बिथांखौ बेखौनो बुंनो नागिरदों। दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेथिनि खोथा बुंबोनाया दिनैनि खोथा नङा। गोदोनिफ्रायनो जाय समाव नांगौ, जाय समाव बर'फ्रा खौसे जानांगौ, जाय समाव बर'फ्रा खौसेथि थामोनथाय आरो जौगाथायनि थाखाय खामानि मावनो गोनांथि दङ एबा जायखिजाया समावनो बर'फोरखौ खौसे जानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायबोदों। नाथाय नैबेबायदि समाव जाय समाव गोबां इन्टेलेक्चुयेल गोबां रायजो राजाफ्रा दिनै नायगिरदों बर'फ्रा खौसेथि जानायखौ, नैबे समाव बिथांबायदि दालाल मानसियासो दिनै बर'फोरखौ खौसेथि जानाङा होननानै ससियेल मिडियानि गेजेराव बुंनो नागिरनाया एबा बुंनाया बिराद दुखुनांथाव होननानै जोङो सानो। दिनै जोङो बिथांखौ बुंनो नागिरदों बिथाङा सासे बर' हारिया खौसेथि जानायखौ हेंथा खालामग्रा सासे सुबुं नामा? जायनि थाखाय बिथाङा बुंगासिनो दङ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेथि जानो खावलायनायखौ खायसे राजखान्थियारि खोथानि थाखायसो बुंगासिनो दङ होननानै बिथाङा बुंगासिनो दङ। आरो लोगोसे बिथाङा दिपेन बर' जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि ब्रैथि खौराङाव दङ दरं आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आसामनि अरां नेशनेल पार्कआव मासे रयेल बेंगल टाइगारजों फरेस्ट गार्डआ गाग्लोबजादों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला दानमनि देखा मुंनि फरेस्ट गार्डआ गुबुन सासे पार्टियार लानाय मावख'आरि सोद्रोमाजों लोगोसे बे हाग्रामा ओनसोलाव आथिंजों बेरायनाय डिउटि खालामगासिनो दंमोन। बाथि खौराङाव दङ गुजरातआव गोबां अखा हानायनि जाहोनाव मैया बड़'दानि महाराजा सयाजीराव इउनिभार्सिटिनिफ्राय मासे गिदिर गोलेरखौ हमना मोननाय जादों, जायखौ खाथिनि विश्वामित्री दैमायाव रैखाथियै हगार हरनाय जादोंमोन। सासे मावख'गिरिया बुंदोंमोन दि 11 फुट गोलाव गोलेरखौ बड'दरायाव मोननाय हारिसाखौ मुलुगसोलोंसालिनि जुल'जि बिफाननि साखाथियाव नुनो मोननाय जादोंमोन। जों थांनाय सानबायाव मा जि गोलेरफोरखौ रैखा खालामदों, मानैखौ हगारनाय जाबाय आरो मादायना दासिमबो जोंजों दङ। जेब्ला दैमानि दैनि थाखोआ खमायगोन अब्ला जों बिसोरखौ हगारगोन होनना सासे मावख'गिरिया खौरां बिजोंखौ बुंदोंमोन। बड'दरायाव आथिखालाव रोजा अखा हानायनि उनाव दैमाफोरा बांद्राय बोहैनायनि जाहोनाव दैबाना बायदि थासारिजों जुजिगासिनो दङ। बावैसो अखा हानायनि जाहोनाव बियो गुजरातनि बयनिख्रुइबो बांसिन खहा जानाय नोगोरमा। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै लागोन।